खुलुमबाय गिबियावनो दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय आर्बान डाइरेक्टर मिशननिफ्राय बाहाय प्रफाइलिं खालामनो फैदों। नामास्ते होननाय मोनसे बिथांखि नामास्ते स्किमनि आन्डारावहाय नामास्ते माने नेशनेल एक्शन फर मेकानाइज सैनिटेशन इकोसिस्टेम आरो नैबे स्किम बा नैबे बिथांखिनि सिङावहाय जोंनि टाउन सिङावहाय क'क्राझार नोगोरमा सिङावहाय जेसेबांखिनि जोंनि टाउन मैनेजमेंट बा साफाई कर्मचारी बा जाय टाउनखौ साफा सुफा साब सिखोन लाखिनायाव जायहा जुरित्त दङ बा लोब्बा दङ बिथांमोननि थाखाय दिनै प्रफाइलिं केम्प नामास्ते आसनिनि सिङावहाय लानाय जादों। बेहाय गोबां जोंहा जोंनि जेसेबां साफाई बा जेसेबां साब सिखोन खालामग्रा जोंनि कर्मिफोर बाहाय फैनाय जादों। बाहाय बिथांमोननि प्रफाइलिंखौ खालामगोन। बिथांमोननि प्रफाइलिंखौ खालामनानै बिथांमोननो जेसेबांखिनि माने मोनसे सेफटि एन्ड सिकिउरिटि बा रैखाथि माने होनानै जाहाथे जोंनि साब सिखोन खालामनायावहाय माने खामानिखौ आवगायलांनो हायो। बिनि थाखायनो बाहाय दिनैहाय लिंहरनाय जादों जोंनि गोबां कर्मचारी बिथांमोनखौ गोबाङानो फैदों दिनै SLRM निफ्राय फैदों, बांग्रिं ससाइटिनिफ्राय फैदों आरो जाय जायहा जोंनि टाउननि सिङावहाय जाय साफा सुफा बा साब सिखोन जोंनि टाउनखौ लाखियो बिथां कर्मचारीमोनाबो बाहाय फैदों। बिथांमोननो माखासे PPE किट्सबो डिस्ट्रिबिउसन खालामदों आरो जेखौ गाननानै जेनेबा ग्लभ्स मास्क बा ड्रेस बा जेखौ गाननानै जोंनि टाउनखौ साफा सुफा खालामनायाव साबसिन प्रटेक्शन होयो बेफोरबायदिनि किट्सबो डिस्ट्रिबिउसन खालामदों आरो बेहाय प्रफाइलिं खालामनानै जाहाथे बिथांमोनखौ गोबां माखासे आसनि सिङावहाय सोनो हायो, इन्सुरेन्स स्किमाव सोनो हायो, हेल्थ इन्सुरेन्स स्किमाव जाहाथे सोनो हायो आरो PMJ बा गोबां माखासे बायदि बायदि सरकारनि जे स्किम दङ 5 लाखसिम हेल्थ इन्सुरेन्स बेफोराव जाहाथे बिथांमोनखौ सोनो हायो आरो माखासे साबसिडि जायहा स्टार्ट आप खालामनो गोसो। दिनैनि दिनाव जोङो बयबो मिथिगौ जे वेस्ट मेनेजमेन्टआ दिनै मोजां रिसोर्स बेजों मोजां धोनबो खामायनो हायो, इक'नमिकेलि मोजां बिजनेस खालामनो हायो। बेफोरनिबो सांग्रांथि होनाय जादों आरो बिथांमोना जायहा बे वेस्ट मेनेजमेन्टआव लोब्बा लानानै जाय स्टार्ट आप बा बिजनेस खालामनो नागिरदों बिथांमोननो जाहाथे साबसिडि लनबो होनो हायो बेफोरनिबो बाहाय सांग्रांथिखौ माने होनाय जादों आरो मोजाङैनो बेनिफिट जागोन। आरो गोदान दानि इयुथ्स बिथांमोनखौबो जोङो खावलायहरो जाहाथे जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआव बेफोरखौ जायहा गोसो दङ स्टार्ट आप खालामनो बा बेहाय लोब्बा जानानै मावनो थाखाय बिथांमोना जाहाथे बाहाय फैनानै बुजियो, एसे बुजिनो नाजायो आरो जोंखौबो मदद होयो। बे स्किमाबो बाहाय दङ जाहाथे माने बिथांमोननि गथ'साफोर फरायनायावहाय जाहाथे मदद होनो हायो बे माखासे स्किम बेबो दङ बाहाय आरो स्टार्ट आप खालामनायनि लन साबसिडिबो दङ आरो जाहाथे माने मोजां गावसोर जिउखौ खांलांनो हायो बेफोरनि मोजां मोजां स्किमखौबो दिनैहाय बाहाय सांग्रांथि होनाय जादों। आरो जोङो लुबैयो जोंनि जेसेबां खारन बिथांमोननि थाखायसो दिनै जोङो मोजां बारहावा मोननानै माने क'क्राझार नोगोरावबो जोङो थानो हायो, हां लानो हायो। जाहाथे जोंनि क'क्राझारनि मानगोनां रायजो राजाफ्राबो बिथांमोनखौ मोजाङै मदद होयो माने साब सिखोन लाखिनायाव जानला मानला जाहाथे ड्रेन नालाफ्राव लेथ्रा फेथ्रा गारा बेफोरखिनि खालामबानो बिथांमोना माने मदद जायो। गोजोन्थों।